दौसि, आसारि आरो जोंनि खेराइ हान्जानि जाना गुरु आरो बिमा गुरु आरो लोगोसे गोबां बेवहाय दामग्रा देग्रानिफ्राय लानानै जेसेबां दं, बिथांमोनहा बयनिबो थाखाय बेवहाय रायसनबाय, गाबख'बाय आरो बावबाय। आरो जोंनि खान्थि बायदि आफा बोराइ बाथौजोंल' नङालासे खेराइ फोरबो होनानै बे खेराइनि गेजेरजों आफा बोराइ बाथौजों लोगोसे जोंनि गुबुन गुबुन जाय गुरु एबा मोदाय दावदाय दङ, गुदि जाय सुबुंफोर बा जायखौ जों दिनै मोदाय हिसाबैबो लायो, बिथांमोनखौबो बेवहाय खेराइनि गेजेरजों गासिबनोबो बावनाय जाबाय, सिबिनाय जाबाय। आरो बेखौ बिथांमोनहा जोंनि खान्थि बायदियै हांख्रायहरनाय लेखा बेवहाय फैनानै गासिबो जोंनि बावनायखौ, जोंनि सिबिनायखौ, खुलुमनायखौ आजावनानै गावबा गाव थांफिनजोब्बाय। बे मोनसे बर' समाजाव गोमोथाव खेराइया, जे खेराइनि गेजेरजों जोङो जोंनि आबुं इसोरखौ फुजिनो लायो। आरो बे फुजिनायाव जोंनि गुदि इसोर जाय सोरजिगिरि, बेजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनो जायफोरखौ सोरजिफादों इसोरा, जेरै हिन्दु धर्मआव बिष्णु भगवाना बेनो इसोर, जायनि अबतारखौ हरि होनदों, कृष्ण होनदों, बायदिसिना मुङाव मानसिफ्रा मिथियो, अबतार लादों गेजेर गेजेर, बेनो जाबाय बिष्णु भगवान। आरो बे बिष्णु भगवाना ब्रह्माखौ बेसो सोरजिग्रोदों आरो ब्रह्मानो गियान होनानैसो ब्रह्माया बे मुलुगाव बायदिसिना जिब जिबिनिफ्राय लानानै बे मिथिंगा गासिबखौबो ब्रह्माया सोरजिदों। ओंखायनो बिष्णुआसो गुदि, बिष्णुनि उनावसो ब्रह्मा, ब्रह्माया बिनि उनाव सृष्टिखारि बियो जादों आरो शिबआ जोबनायाव लांग्रा, फोजोबस्रांग्रा बे जादों। जोंनि बर'आवबो जोंनि बाथौ धोरोमनि मथे जोंनि गुदि आनान गसाइ सोरजिगिरि इसोरानो जाहैबाय आफा बोराइ बाथौ। आरो बे आफा बोराइ बाथौआ मोनसिं सिं बोराइनिफ्राय लानानै गुबुन गुबुनखौ सोरजिदों, जायफ्रा जोंनो बे संसारनि सोमोन्दै, जिउनि सोमोन्दै गियान होदों। आरो बे गियान होग्राफ्रानो बे मोदाय मोदायजोफोर, जायफोरखौ जोङो खेराइयाव आफा बोराइ बाथौजों लोगोसे बयखौबो जों हांख्रायहरो। आरो हांख्रायनाय लेखा बिथांमोनहा दौदिनिनाव सिखांफैनानै, दौदिनि सिखांफैनानै मानसिनि सोलेराव सिखारफैनानै जोंनि सिबिनायखौ आजावो। आरो आजावनायानो जाहैबाय मोसानानै रंजालांनाय, जायजों जोंनि मोसानायनि जोनोम, दामनाय देनाय, खाम, सिफुं, सेरजा, जथानि जोनोम। जोबोद गोमोथाव, जों गनायनानै लानो हायाब्लाबो बेनो सैथो। जोंनि मोसानाय, मुसुरनाय, खननाय, दामनाय देनाय बेनिफ्रायनो फैदों बे इसोरनि। आरो बिसोरो बिदियै नाजावलांदों। आरो बेखौ दिनै रायजो राजानि सिगाङाव, जों गोदो आन्दो जायगायाव होयोमोन, थानसालिया जोंना मानसि थाग्रा जायगायाव नङामोन। नाथाय जों दिनै सानफ्रोमबोनि जिउआव नांगौनि थाखाय इसोरखौ मोननो हानाय बायदियै जायखिजाया गावनि खाथियाव जों दा बोजबनानै लाबाय, थानसालि बानायबाय रायजोनि जायगायावबो। आरो बे खेराइखौबो जोङो बबेबा आन्दो जायगानिफ्राय हरावल' होनायनिफ्राय दिनै सानाव लांदां फोथाराव बयबो सुबुंनि गेजेराव जों आफा बोराइ बाथौ आरो जोंनि मोदाय मोदायजोफोरखौ जोङो दिनै सिबिनो हादों। आरो बेवहायबो मोदाय मोदायजोआ जेबो उसुबिदा गैयालासे जोंनि बे मुनुस माया सुबुंनि गेजेराव बिथांमोना बेवहाय फैनानै गावबा गावनि जिथु बावनाय, बे बावनायखौ बिसोरो नाजावफैदों। दा बेबायदिनि गेजेरजों जों मावफुंनो हानायनि गुबैयानो जाहैबाय जोंनि दा खेराइ हान्जा आरो जोंनि गुरु, बिनि थाखाय बियो जाफुंसारदों। आरो आं सानो बेनि गेजेरजोंनो लासै जोंनाव मोनसे गावनि सायाव फोथायनाय फैगोन, गोहो फैगोन। इसोरखौ सिबियोब्ला जों माबा मोनसे मोनो, जों सिबिनांगौ। इसोरखौ सिबिब्ला माबो मोनो, बेखौ रावनोबो रावबो बुंनो हाया, बेखौ गावसो खालामनांगौ। जोङो थानसालियाव बाथि सावनानै, बाथौआव बाथि सावनानै बा सोरबाया जयग' आहुथि होनानै माबायदि मोनोखौ मालायखौ बुंनानै फोरमायनो हाया गुनि गियानि मानसिफ्रा बेखौ। ओंखायनो आं बुंबाय थायो जे रसगल्ला मिस्थिजों फोरमायदों जे सासे मानसिया मिस्थि जादोंब्ला बेखौ नों सोंनानै मोनथिनो हाया मिस्थिनि रसआ माबायदि। जुदि नों सोङो मिस्थिया माबायदि, रसगल्लाया माबायदि, बे होनगोन गोदै। माबायदि गोदै बुंनो हाया। बेरे मोदै बायदि नामा? नङा। गुर मेथाइ बायदि नामा? नङा। सिनि बायदि नामा? नङा। माने माबायदि गोदै बेखौ जाग्राया खोन्थानो हाया, खिन्थु जाग्रायाल' मोनथिगौ बे बेसेबां गोथाव। ओंखायनो इसोर सिबिनायाव जाय प्रसाद बावो, जाय आलारि बाथि सावो, जाय खुलुमो, बेल' मोनदांनो हायो, बेल' मोनथिनो हायो बे बेसेबां मोजां बा माबायदि, बेखौ मालायनो फोरमायनो हाया। ओंखायनो मालायनाव सोंनानै मालाबाबो इसोर फुजिनो नाङा। मालायनाव सोंनानै मालाबाबो आं माब्लाबा फुजिसिगोन होननानै साननो नाङा। बेखौ गाव जेब्लासिम मावा, गाव मालाबाबो बेखौ मोनदांनो हाया आरो मालाबाबो बियो बेखौ बुजिनो हाया। ओंखायनो जोङो सोब खामानिखौनो गावसो मावनांगौ। ओंखायनो इसोरखौ गाबज्रिनाय दिनै बेवहाय जोंनि गुरुफ्रा बयनिबो थाखाय, सोरबा बेयाव फैयाखैब्लाबो बिनि थाखायबो जोङो आर'ज गाबनायखौ नुदों बा जों आर'ज गाबदों बा बेवहाय सिबिनायखौ नुदों बयनिबो मोजांनि थाखाय। सोरबा बेयाव फैयाखैब्ला बेनिबो जाहाथे गाहाम जाथों, बेनिबो जाहाथे गाहाम गियान होथों। बे संसाराव हारसिंल' मोजां जानानै रावबो सोलिनो हाया। हारसिंल' धन सम्पति, धोन दौलत लानानैबो गोजोनै थानो हाया। सारिउफाले जुदि सुबुंफ्रा मोजां आखलनि नङाब्ला बेखौनो खावजोबगोन, नङा होमबा? गाख्रेबजोबगोन। ओंखायनो बयबो मोनजायोब्लासो, बयबो गोजोनाव थायोब्लासो आंबो गोजोनाव थानो हागोन, नोंबो गोजोनाव थानो हागोन। ओंखायनो बयनिबो मोजांनि थाखाय दिनै बे जोंनि बाथौ आर'ज आरो खेराइखौ होनाय जादों। जै बिमा माइनावनि जै, बिमा माइनावनि जै, माइनाव दिखोनायनि जै, माइनाव दिखोनायनि। सोरांनाय न'खराव आय' आय' माइनाव बुरै, नोंखौलाय दिनै लांनोसै सोरांनाय मन्दिराव। लाय दिनै लांनोसै सोरांनाय मन्दिराव। आय' आय' माइनाव बुरै, नोंखौलाय दिनै लांनोसै सोरांनाय मन्दिराव। जै बिमा माइनावनि।